खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ भारत हादरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा हारियानानि आम्बाला एयारफर्स स्टेशनाव राफेल फाइटार जेटखौ सालायनानै जारिमिन सोरजिदों। उदालगुरि जिल्लानि कालाइगावआव 5,000निबो बांसिन महरगिरिफोरा खौसेयै रोजाबदो आंगोनि महरगिरि जुबिन गार्गनि मायाबिनि रातिर बुकुट मेथाइखौ। कालाइगाव दखरा आसु आरो जातीयाबादनि जुब छात्र परिषद आरो गुबुन गुबुन दोलो आफाद रायजोनि जथाइ बानजायनायाव रन्थलि मिनि स्टेडियामाव मैया रोजाबनाय हाबाफारि जानानै थांदों। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय सा 27 मासियाव बिजाथि होगोन होनना राजु नार्जारि बिथाङा फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथाखौ दहाय होननानैसो सा सानजा भारत हादराव गोबां हाथियार लाग्रा आफादफोरजों सोरखारा गोरोबथा खालामदों अब्ला बिटिआर गोरोबथाखौ मानो फोथायखेबस' खालामनो सानदों होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पेजेन्ट 2025 चीन हादोराव खुंजानाय भारत हादरनि जानानै बाहागो लाहैनाय फावखुंग्रि दीप्ति बसुमतारी बिथाङा भट होनानै देरहासार खालामनो थाखाय साफ्रोम रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो। दा दिनै फैनानै जोंहा 12th टेस्ट जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो। आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउज चेनेल गोबांथार मिडिया चेनेल गोबांथार मानसिफोरा गावबा गावनि प्रफाइलाव आंनि पिक्चारखौ होनानै शेयार खालामगासिनो। बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों। बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय भटिं स्टार्ट जाबाय आरो बे भटिंनि मेन टाइटेलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटेल। दा बे टाइटेला पिपल्स चॉइस टाइटेला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9आ रानार्स आप जागोन। दा टप 10आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय खिन्थु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै बर' बिमानि फिसा जानानै बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ आंनि आसामखौ आंनि भारतखौ आङो बेयावहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों। गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों। दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव 5 नभेम्बराव आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो
आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिं थांनाय मैया जानानै थांनाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि रेलियाव क'क्राझार सोहोरनि क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सासे देहायारि जेंना गोनां सुबुङा गावनि मोदोमाव अर सावना लानाय जाथायनि सायाव रोखा खेंफोरथि होदों क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथाङा। जे इन्सिडेन्ट जाबाय जों जायफोरखौ जों माब्लाबाबो सानाखैमोन जे हरखाब प्रग्राम जोबनायथिंहालागै जोङो दिनै बयबो नुबाय जे सासे सुबुं गेजेर खालायगाव रामफल बिलनि होननानै जों मिथिनो मोनदों बिथाङा गावनि मोदोमाव जों हमनानै लादों बिथाङा हयतोबा बबेबा खनायाव थांनानै गावनि देहायाव पेट्रल लुनानै फिन आरो बे लांगोनायाव फैनानै फोथाराव फैनानै हरखाब बेवहाय अर सावनानै लानाय बे थासारिखौ जोङो नुदों आरो बेवहाय पुलिस प्रसासननिफ्रायबो मैखोमै दङमोन आरो बिथाङा सानजा फारसे जोबथारनोहालागै दङमोन जोङो सोनाब फारसे जोङो दङमोन दा बे हिसाबै जोङो जे बाथ्राखौ जोङो नुनानै जोंबो दुखु मोननाय फोरमायदों गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ लानानै जे सोमावसारबोबाय आलादा रायजोनि बड'लेण्ड सोमावसारबोबाय आरो बे सोमावसारनायाव गोबां गनजा रेलिबो जादों बायदि हाबाफारिनि गेजेरजों आन्दलन दाबिनायाबो सोलिबोदों नाथायबा माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव बेफोरबादि जाथाया जाबोफेराखै आरो जोंबो दिनैबो बेखौ जागोन होननानैबो जों साननानै लायाखै दा बेनिखायनो दिनै बे जाथायखौ नुनानै जों दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो जाखांनायनि उनाव जोङो जेथिया खबर लायो बिथाङा थारैनो जोङो बिथांनि जि देहा सोलेर जों जिखिनि मोनदांदों बिथाङा देहा फारसे बहुद बेमारजों गोदोसोनानै दङ होननानै जोङो मिथिदों आरो नोंथांमोनाबो निस्सय नुबाय मानसिनि देहाया मोजां नङा दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ लाबोनाया आनसलिकफ्रा लाबोदों इउनिटफ्रा लाबोदों जोङो बिथांमोनावबो जों खबर लाबाय आनसलिकआबो बुंबाय जोङो बिथांखौ जोङो आन्दलनाव जों लाबोआखै आरो जों बाहागो लानायखौबो जों जागायजेननायनिफ्राय नुवाखै इउनिटआबो बुंदों जों बेखौ लाबोनो मोननाय जायाखै दा बे हिसाबै जोङो बिथांखौ जेथिया बिथांनि देहायाव अर खामनायखौ जों नुनानै दिनै थोंजोङै मेडिकेल कलेजाव लांनाय जाबाय क'क्राझाराव आरो बेवहाय लांखांनायनि उनाव जोंनि आनसलिकनि आफादगिरि रामफलबिल आनसलिकनि आफादगिरि जहर बिथांनि टिमा मेडिकेल कलेजाव जेथिया थाङो आरो बिथांनि न'खरजों जेथिया खबर होबाय न'खरनि मानसिफ्रा मेडिकेल कलेजाव फैनानै फोरमायफैबाय बिथांनि अनजालि बिसिया बुंदों जोंनो आफादगिरिया फोरमायदों रामफलबिलनिया जे आंनि देहायाबो मोजां नङा गोसोआ एसे मोजां जाबाय बायो खोमा होननानै बास स्टेन्डआव थांनानै आं थाहैसै बे बाथ्राखौ दिनै आफादगिरि जहर बिथांनो फोरमायदों आरो बेवहाय बिथांमोनहा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जेथिया बरपेटा मेडिकेल कलेजाव लांगोन बे बाथ्राखौ जेथिया मिथिबाय रेडि जाबाय अब्ला रामफलबिल आनसलिकनि आफादगिरिनि टिमा बास स्टेन्डआव थांनानै खबर लाहैनाय जाबाय खारन सिनियर मानसि बयबो मिथियो सिनायो दा बेनिखायनो जेथिया बास स्टेन्डनिया फोरमायदों जाहैबाय आं क'क्राझार फारसे थांनो होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया एनडिएनिफ्राय ओंखारनायनि सायाव एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारनायनि सायाव बारग' मावफुं सोद्रोमा थामहिनबा आथिखालनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जोंहा मैया मानास सेरफां कन्स्टिटिउन्सिनि गाब्रुखुन्दा मानास रिजर्ट सिजौ नोगोराव जोंनि
बड'लेण्डनि गासिबोनि जिल्ला UPPLनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे इमारजेन्सि मोनसे मिटिं जदोंमोन। बे मिटिङाव जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार, दोलोनि नेहाथारि सानै आरो जोंनि रोनगोरा नार्जारि बिथां आरो MLAफोर गासैबो बेयाव जिरायनायाव दंफैजोबोमोन। बेयाव सावरायदोंमोन जोङो जे थांनाय BTC इलेक्सनाव जों मा खारनाव जेनखो बा जेननांगौ जाखो बेखौ लानानै मोनसे सावरायनाय मेलमोन। आरो बे सावरायनाय मेलावनो माखासे जिल्लाफ्रा मोनसे प्रस्ताब आखारि बुंदोंमोन जे थाबैनो जोंनि दोलोनि आफादगिरिया ओरैबायदि फिनदों दे जे दिनैनि दिनावहाय NDA निफ्राय ओंखारैनि खोथा जों सावरायनो थाखाय दिनै जिरायाखै। जों जास्ट मोनसे पर्यालोचना खालामनो जेननायनि खारनफोरखौ दिहुननो थाखायसो दिनैनि मेलखौ लिंनाय जादों आरो बेयाव बेखौ सावरायनाय जागोन। आरो NDA निफ्राय ओंखारनाय जागोन जाया, NDA निफ्राय ओंखारबा मा लाब जागोन मा लसकान जागोन, आरो दिनैहाय NDA जों जोंहा जिहेतु मिनिस्टार दं, मानगोनां उरखागुरा ब्रह्म सार दङ आरो जोंहा जयन्त बसुमतारी दं, रोनगोरा नार्जारि बिथांमोन दं। दा बिथांमोनहा दिनैनि NDA सरकारजों माबायदि रेसपन्स मोनदों मोनाखै, माबायदि बाहायजादों बाहायजायाखै, बेनि सायाव एसे पर्यालोचना खालामनायनि गेजेरजोंसो फैगौ जिहेतु नभेम्बराव जोंहा मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं। बे कनफारेन्सआव ओंखारि मा खालामनांगौ खालामा, ओंखारगोन ना ओंखारा, गासैबो बुस्थुखौ जों सावरायनायनि गेजेरजोंसो मोनसे गरन्थ'आव फैगोन। दिनैनि दिनावहाय बेनि सोमोन्दै जेबो डिसिजन लाथ'वाखै, उनावहायसो लानाय जागोन।